आफादनि गुबुन दैदेनगिरि बिथांमोन ओंखायनो जोंखौ बुङोमोन गोदो आफाया जोंहा साबा दङ दा बुंबाय आरो बै गेरेमसा हारि दानायनि जि मोनसे माइल खुन्थिया दा अराय सम मावनानै गेरेमसा हारि जानांगौनि थाखाय जों बयबो बेबादि मोनसे लोगो जानांगोन। दिनै रुप'हि दख'रा दुलाय बर' फरायसा आफादा खुंगा 34थि जे बोसोर सोलाय जथुमा जाबाय आरो बे रुप'हि दख'रा दुलाय बर' फरायसा आफादा बिथांमोननि बे जथुमानि गेजेरजों गोदान मोनसे आफाद दख'रा आफाद दाना लाबाय। गिबियावनो बिथांमोननि दख'रा आफादखौ आङो दुलाय बर' फरायसा आफादनि जानानै जांख्रिथायारि हामलायथि बावनानै बरायबाय आरो बे जे मोनसे गेवलां मेलाव बिथांमोनहा खुगा लाइसिबो बेखेवबाय जे मानासनि फुंखा आरो बे दिनै जोंनि बर' माहारिनि थांनानै थानायनि थाखाय राव थुनलाइ हारिमुवारि बिथिंखौ नोजोर बोनानै बिथांमोना बायदि सोरजिखौ बेवहाय बेरखांहोगोन होननानै आङो मिजिंथिदों आरो इयुन समावबो बे हाबाफारिखौ लालांबाय थागोन होननानै मिजिंथिबाय। फारसेथिं जोंहा बे ओनसोलखौ लानानै आरो फरायसा फरायसुलि बिथांमोनहा गोबां बाहागो लाफैदों आरो दिनैनि दुलाय बर' फरायसा आफादनि बायदि थांखि बिथांखि आरो मावथांखिफोरखौ लानानै दख'राया गामि समाजजों खाब जानानै बिथांमोनहा गोबां खामानि मावलांगोन होननानै मिजिंथिदों। दिनै जिहेतु गुन गोनां सोलोंथाइया जोंनि मोनसे जांख्रिखांनाय हाबाफारि जाबाय मानोना गोबां बाहागोआव गोबां रोखोमनि सोलोंथाइखौ लानो गोनां फैबाय। जुगा दिनै सोलायनायजों लोगोसे बायदि गियाननि जे गोनांथिखौ लानानै जोङो इयुन समाव गावबागाव जिउ राहा लामा दानायावबो बाहागो जानो थाखाय दिनैहाय गोबां थासारि सफैबाय आरो बेखौ लानानै दुलाय बर' फरायसा आफादा जोङो बायदि बिथिंजों हाबा मावलांगोन आरो बेखायनो दिनै बावहाय बयनिबो सांग्रांथिनि थाखाय बयखौबो सांग्रांथि खालामनो थाखाय बिमा बिफा दिथागिरि जोंनि बेयाव फोरोंगिरि सार बिथांमोन आरो बयबो बाहागो लानायजों दिनै जोङो बेखौनो फोथायो जे बयबो गुन गोनां सोलोंथाइ मोननांगौनि सांग्रांथिखौ लानानै जाहाथे इयुनाव जोंनि लाइमोनफ्रा मोनसे गोग्गो सुबुं धोन जानानै बा सुबुं धोन जानायनि उनाव बर' हारिखौ बेंनाय बर' माहारिखौ जोथोन लानानै जों बयबो दावगालांनो हायो रांखान्थि फेहेरनायाव बयबो बाहागो जानो हायो बे बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो बे रुप'हि हालामनिफ्रायबो बयबो बर' हारिखौ जोङो दिनै खावलायहरो। जिहेतु बिटिआर एकर्डनि सागानगिरि हिसाबै नाथाय बिटिआर एकर्डनि माखासे दफाफोरा मावफुंजायाखै मा बुंनाय बिटिआर गोरोबथाया 2025आव 5 बोसोरनि मोनसे सम फैगोन आरो बे सम आरो थासारिखौ नायनानै गोबां बिटिआर गोरोबथानि दफाया मावफुंजानायनि उनावबो माखासे जिहेतु दफा दङ जेरैहाय गामि सोसननायाव खालि 60 गामि जोंहा दिनै सोसननानै आद्रा जानानै दङ आरो बेखौ मोनफुंनांगौनि थाखाय दिनै दुलाय बर' फरायसा आफादा जों खामानि मावदों आरो आसाम सरकारनिफ्रायबो जि कमिसनखौ दाबाय बे कमिसननि दारै बे कमिसनाबो सोलिगासिनो दङ आरो बेबायदिनो बिटिसि एकर्डनि उनाव थालांनाय गामिफोरखौबो सोसननायनि थाखाय बे कमिसनजोंनो दिनै खामानिया सोलिगासिनो दङ। फारसेथिंजाय जोंनि बिटिआर हालामा ओनसोल बांनायनि उनाव 60 समस्ति जागोन बे खामानियाबो दिनै संशोधन भारत संबिजिराव जासिगोन बिनि उनाव साबजेक्ट बारायनायाबो जागोन आरो बायदि थासारिखौ लानानै दिनैनि आयेनारि बिथिंजों बड'लेण्डआव जि माखासे थासारिखौ जोङो जोंनि दिथाखौ थिग खालामनांगौ बिनि थाखाय खामानिफोर सोलिदों आरो बेखायनो बिटिआर एकर्डआ बर'फोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि जे मोनसे बाहागो जायखौ लानानै जों बयबो रांखान्थि दावगानाय जोंनि समाज दानाय जोंनि जि समाज बेबस्थायाव गोजोन थासारिखौ लानानै जोङो दावगानो हानायनि मोनसे खाबु मोनदों बेनो मोनसे बिदिन्थि आरो दिनै खालिबोल' जोंहा माखासे सागानगिरि एनडिएफबि दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै आरो जोबथेसालियाव थानाय एनआइए केस नांनाय गुबुन गुबुन थासारिखौ लानानै दिनैबो सावरायनाया सोलिदों आरो बिथांमोनखौ गहोनांगौनि थाखाय दिनै भारत सरकार आसाम सरकारजों आयेनारि बिफानाव दिनैहाय सावरायनाय जादों जाहाथे बिथांमोनहाबो उदां अख्राङाव न'आव फैनो मोनो। दा बेफोरो माखासे जोंनि बर' हारिनि सोमावसारनायनि उनाव मोनसे गोदान थासारियाव गोरोबथानि उनाव माखासे जुजिनाय थासारि दंबावो दा बेखौ लानानै दुलाय बर' फरायसा आफादा जों जुजिलाङो। दिनै आयेननि जि राहाजों सुप्रिम कर्टआवहाय बिथांनि बेल पेटिसन मुभ जादोंमोन दिनै सुप्रिम कर्टआ बिथांमोना माने बिथांनो बेलखौहाय ग्रान्ट खालामथ'वाखै नाथाय गुबुन गुबुन माखासे राहा जायखौ भारत संबिधाना होयो बिनि दारै बिथांनि जे निमाहा बिनाय बायदि थासारिखौ लानानै दिनै बिनि सायाव सावरायबाय थानाय जादों आरो इयुन समाव जायखिजाया राजखान्थियारि मददजोंब्लाबो बे राहाखौ
दिनैहाय माने बिथांखौ बरननायनि थासारिखौ लानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दिनै सुलुं नागिरबाय थादों। नैबे साननाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मा हाबाफारि लागोन होननानै आथिखाल समाव जेरै जोंनि सोलिफु गुन गोनां सोलोंथाइनि जावरिखांनाय हाबाफारि बेबो सोलिबाय थागोन आरो बड'फानि मुङै गोजोरथायारि सोलायनाय जि मावथांखि बेबो सोलिगासिनो दङ। दा दिनै गेलेनाय मोसानायनिफ्राय लानानै गावनि हा हुनि मोन्थायनिफ्राय लानानै बायदि समाज बेरेखाखौ होबथानो थाखाय दिनै जोङो बयबो सांग्राङै खामानि मावनांगौ दं होननानै जों सानदों। बर' हारियाव गेरेमसा हारि जानांगौबा जोङो बे समाज बेरेखा थासारिखौ होबथानांगौ। जेरै जौ जुवा ड्राग्स आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो मानसि लांखारजानाय दोनखारजानाय बेफोर गासिबो थासारिखौ जोङो समाज बेरेखा हिसाबै जों गैया खालामनांगौ आरो बर' हारिया जोङो अब्ला गोजोनै आरो साबसिनै जों दावगानायाव बयबो मुखुबै खामानि मावलांनो हागोन। जिहेतु माखासे हाबा जाखानाय आइजोफोरासो बांसिन खारनायखौ नुनो मोनदों बेनि सायाव फोरमायनो दिनै आथिखाल माखासे गोदान थासारियावहाय गोबां हाबा जाखानाय हिन्जावानो जा हौवायानो जा गोबां माने बेबायदि गावबागाव गोदान बिसि लानाय फिसाय लानाय बेबायदि थासारि जानायखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो सिगाङावनो बेफोर थासारिखौ जोङो माने जोबोद गोख्रों रावजोंहाय जोङो बेखौ हेंथा खालामो। मानोना न'खर मोनसे दानाय समाजाव जुलि जानानै थानाया गोथार जुलि जायखौ जों बर'फ्रा मानिनानै लायो आरो नियम खान्थिजों जानाय गासैबो जुलिनि गेजेराव बयनिबो जुलिया गोथार जायो। न'खर समाज दानो थाखायनो बे जुलि जायो। नाथाय दिनै गुबुन गुबुन थासारिखौ जाहाथे बिथांमोनहा नेवसिगारनानै जाहाथे न'खर खांनायाव मुखुब गोसो होयो जाहाथे बेबायदि न'खर सिमफायनाय हालाय हाफाय जानायाव दाथांथों आरो बेखौनो दुलाराय बर' फरायसा हास्थायो जे बयनिबो न'खर समाजा मोजाङै गोग्गो मोनसे थासारियाव दावगालांनांगौ बेले बेजे फैनो नाङा आरो बेखौ लानानै जोङो दिनै खावलायबाय।